बोरमा बेदर जानोसैलाय दिनै टमेट' सामब्राम मस्ला नों जाखाया होमबा जायोना माबाखौ सियाना अमाखौसो अमा लानो नागिरबाय अमा बेदरानो गैला रेजेक आथिं गोजा सम सम नङा दिनै अखा हादोंना मानसिफ्रा थाबथा हादों aku nak ada usus ni. Kenapa? Kamu sampai siapa mana? Lagu maslah tuh logoफोर बोरमा बेदर संनो नागिरदों जोङो नायलांबाय थादो बोरमा बेदर लागाव मोजां हर मोजां फुदेनपुराव दानो मोनो सिगां संख्रि होबाय गोथाव गेसावबा अरावबा गम होदो बेले गम जाया जायालै अरावबा दहाय गोदौजोब्बाय या गोथाव साइज नुबाय माथो मोदोमाखैनो गरमाखै नङा ज'निया गोथाव साइज नुबाय गोथाव साइज नुबाय बोरमा बेदरलै रायजोफोर देनजार गोथाव नुखाबाय बरिया टेस्टि जाखागोन बोरमा बेदर लोगोफोर
ฮ้ยजाबायलै थांदो थांसै नामा बेयावनो थाहैना लाबोनाय नामा